যদি Jacob ও কয়েকদিন বিশিঙ্গ ব লাইভ ভিডিও ফাইयै নাগার সানফাই आंगे चिनि नोटिस जारी तंनाय चिनि नोटिस न जों विथड्र खालायाखौ ताव खानो खालायबो से लोकन बुसखाङो खालायमा नंके बो ताव नागार सानफोरबो लोकन बुसखाङो नागार मा साननाय बो एक्सेप्ट खालायगा हायबो बो लोकन बुसखाङो फाय एक्सेप्ट खालायना मुचुंगिया तो अबो सिमिं नासिङै तंगो जे बो कायसा तिनि ओपनली फायै लाइव भिडियो फायै बुनो धमकी समकी रमानी आमरंगा कायसा मीडिया नि एथिक्स नि बायरे आमो खालायजां माने कारण आबोनो सावो जे कायसा मीडिया नि जे एथिक्स बो फॉलो खालायनि बागनो जों चिनियाके नोटिस जारी मा खालायो बिकज बिनि कक थाइ बाय बिनि तंमुं बाय बा बिनि जे सामुं बाय बिनि लुकुरकनि बिसिंगो केलांकि नेंनानै नांखा मिसगाइडेंस नि थांगा नेगेटिविटी खाय हतबांमा सबो कायसे मिसलीडिंग नि थांमानि बागै बो बिनि मीडिया नि रूल न ब्रेक खालायखि माने बागै कायसे मीडिया अंगै बो रूल फॉलो खालायमेनि बागै जों अबा हायके नोटिस मा रखा जे अमों खा लीगल पॉइंट होया बा समाजम मोसांगे बा मीडिया नि बिसिंतै अमा हायके सानानि अधिकार करै हेनिसे जों अबनो तिनि लीगल नोटिस रुओ जदि बो आबा हायके न कंटिन्यू खालाय थांगा हनके तिनि बो लुकुरंना बो रेस्पेक्ट रिलिया बो मीडिया ना बो रेस्पेक्ट रिलिया बो एस ए मीडिया बो मीडिया नि मोटेवो बो तंगिया बिनि पर्सनल नि मोटेव थांगा बो गोबां पर्सनल अटैक बो खालायो पर्सनल गेन नि बागै बो खालायो खानाव यांगा बुनो धमकिरो यांगा ब्लैकमेल खालायो दो आबो कायसा आउट ऑफ रूल थंगो आबो कायसा माफिया गिरिङै थांगो so kaisa media salago hone ama ka mafia giri khaya oi tini bo aham kai baki channel by as a proper media person anchoring khayai kasang kasang ko khawai khlaiman kan ke जों सिनि notice no जों revoke khlainai ba जों फिरगै नानै जदि bo continue khlai thanga amtoi amtoi cheni khani ma tese sapai ka je bo tini corruption धमगिरि तंखा tini corruption blackmail khlai तंखा गांकेले जोंबो बाथा गया जगाव आजगाव पब्लिक थं पॉलिटिशियन न थं चिनि थानियो जे खबर सपायगा जिबिनि अगेंस्ट तो वैसा बो मीडिया नि एथिक्स न फॉलो खालायलिया एज ए मीडिया पर्सन जो तिनि माफिया गिरि खालाय तंग फिरुका ओंग्रै जों चिनि फाउंडेशन नि एज एन एनजीओ चिनि थानिबो राइट्स दङ जों कायसा साया खालाय तंनाय बा कायसा हामिया खालाय तंनाय कायसा भाइरास खालाय रुल तंनायनाव जों क्लीन खालायनानै चिनि राइट्स दङ चिनि दफानि बागै जों दफानि बागै सामु खालायो चिनि दफाव जोंबो हामिया सानाय बा हामिया फोरोंनायनो तननानै जों मुसंग्ला नागार मा साननाय तामनि हिंके बो लाइव वीडियो से फाये बुइनो कुटुबु लाइव वीडियो से फाये बो बुइनो धमकिरि मानो लाइव वीडियो से फाये बो आनाप शनाप सावै मानखा इंगे बो तिनि नागार सानमानि बो सुदु पोस्ट खालायरि रिगा सेरि रिगा आं बेसिनि खिया बो जदि नागार सानो गाय बिनि बखाबाय बिनि बुं खांते वैसा आमा इकेना बो लाइव वीडियो फायै नागार साननानि अंथं लुकुरक न नागार मा साननाय तामनिके बिनि बागै तिनि लुकुरकनि बिसिङाव केलांकेनि बो अंखा लुकुरकआव ओरमपुर मंबायखा गाहाम वन सुनाय बो फायगा बिनि क हामे वन सुगै क हामे वन सुनाय रावबो फायगा सो आमनि बागै आं तिनि ताव खानो सावै दंखौ